गसाइगाव महकुमा UPPL दोलोआ गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानानै लायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव महकुमा UPPL दोलोआ सम जानाय लोगो लोगो गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दाना लानाय जायो। बे गोदान आफादावनो आफादगिरि महरै कनिन्द्र बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै उत्पल सरेन बिथांमोनखौ सायख'ना लानाय जायो आरो आफादनि गुबुन गुबुन बिबानफोरावबो मावथिफोरखौ सोसनना लानाय जायो। गोदानै बिबान मोननाय बिथांमोनखौ गोजाम आफादनि आफादगिरि बिथाङा बरायनानै लायो आरो इयुनाव गसाइगाव महकुमानि UPPL दोलोखौ मोजाङैनो दैदेनलांनो हागोनखौ मिजिंथियो। गोदानै बिबान मोननाय आफादगिरि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायदों फै जों मिथिना लानि। जोंनि गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि थाखाय मोनसे गाहाम रादाब होननानै बुंनांगोन। जों टार्म मिटिं सेसन जानाय लोगो लोगो दिनै जोङो गोजाम आफादखौ सिफायनायजों लोगोसे गोदान आफाद दाबाय आरो बे गोदान आफादाव कनिन्द्र बसुमतारीखौ आफादगिरिजों लाफानानै उत्पल सरेनखौ गाहाय नेहाथारि आरो आइनाल हक बिथांखौबो गाहाय नेहाथारि लानानै गासै बिबानगिरिफोरखौ जोङो मोनसे आबुं आफाद दाफुंनानै लानाय जाबाय आरो मिजिंथिदों फैबाय थानाय समाव गसाइगाव जिल्ला UPPL दोलोआ गोदान बिबानगिरिफोरनि गोदान कमिटिनि जे हाबा मावनाय बेजोंहाय जोङो बे ओनसोलाव जोंनि UPPL दोलोखौ गोजौ फारसे जों लांनो हागोन आरो रायजोनि सिङाव थांनानै जोंनि बे गोदान आफादा मोनसे गोख्रों हाबाफारि लानानै गासैबो बिथिङाव खामानिखौ मावगोन आरो आथिखालाव जिहेतुके UPPL दोलोआ BJP दोलोजों जथायै थाफानानै जोङो BTR आरो आसाम सरकाराव जोङो क'लिसन सरकाराव दङ आरो नोंथांमोना मिथिगौ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTRआव मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानाय हाबाफारिया जागासिनो दङ आरो आसामावबो जोंनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव गोबां हाबाफारिया दा जागासिनो दं। दा बेनिखायनो जों मिजिंथिदों जोंनि BTR सरकारनि जे एजेन्डाफोर दङ बेजों गोरोबफानानै जोंनि गसाइगाव UPPL दोलोआ जिल्ला आफादा मोजांथारै खामानि मावगोन आरो बे जिल्ला आफादनि सायाव जोंहा गासैफ्राबो बयहाबो जोंहा फोथायनाय दङ आरो आङो गोजाम आफादनि सासे आफादगिरि जानानै गेदेरथार मोनसे बिथांमोननि सायाव फोथायनाय दङ जे बिथांमोना जोंनि जिल्ला आफादखौ दैदेनलांनांगौआव निस्थारै गोजौ फारसे लांनांगौआव निस्सय बिथांमोना सक्षम जागोन आरो बिथांमोना निस्सय बेखौ लांनांगौनि थाखाय जे बिथांमोना खामानि मावनांगौ बे बिथिङै बिथांमोना बिथांमोना जों नेतृत्व होगोन बिथांमोना जेरै बिथिङैबो खामानि मावनायनि केपासिटि बिथांमोना दङ। दा बेनिखायनो जोङो साफ्रोमबो रंजानाय दङ जे बिथांमोननि सायाव फोथायनाय दङ बिथांमोना गोख्रों मोनसे जोंनि बे जिल्लाखौ हाबाफारि लानानै बिथांमोना मोजां मोनसे बेराफारसे लांनो हागोन होननानै आङो गिबियावनो जोंनि आफादगिरि प्रमद बर' बिथां आरो रोनगोरा नार्जारि बिथांखौ आं अनेक धन्यबाद होयो आंखौ दिनै आफादगिरि सायख'नायनि थाखाय। आङो जेरैहाय सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय जे डाइरेक्सन होयो बे हिसाबैनो आंनि टाइमाव बे संगठन दलखौ सब जाथि जनगोष्ठीखौ लानानै बिसिबां आगय थांनो हायो बिसिबां गिदिर खालामनो हायो बेखौ आं नाजागोन आरो दिनै जोंहा अनेक समस्या दङ देशआव थाखा फैसानि समस्या बेमार आजारनि थाखायबो जानाय दा जुद्ध जागासिनो दं बेफोरनि थाखाय आर्थिक अबस्था बिराद गाज्रि ओंखायनो रायजो राजाफ्राबो अनेक रेस्टलेस जानानै दङ अनेक आसा खालामनानै दं सरकारनिफ्राय खिन्थु जोंनि सरकारा दिनै बोसोरसेल' जादों दा बे बोसोरसे जानायाव एक बोसोरानो जोंहा इलेक्सन जाबाय थादों ओंखायनो खामानि मावनो हायाखै। दा नैबे मार्चनिफ्राय जोंहा गोदान बोसोर फैगोन बे गोदान बोसोरनिफ्राय जोंहा अनेक खामानि मावनांगौ दं। दा आंखौ सायख'नायनि खारना जाहैबाय बे मोनसे नियम जे मोनसे कमिटिया 3 बोसोरनि थाखाय थायो 3 बोसोरनि उनाव गोदान महरै गोदान आफादगिरि बानायो। बेनि खारना जाहैबाय आं आफादगिरि हिसाबै जे आं गासिबो मिथिजोबगौ बे नङा आंखौ खामानि सोलोंनोबो मोनसे राहा होनाय जादों पार्टिनिफ्राय आरो बे खामानिखौ आं मावलांगोन नोंथांमोनानो नुगोन। दिनैहाय जोंहा आराम्भनिल' आंहा बारा बुंनांगौ गैया खिन्थु गाबोन समफोरनिफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनबाय थागोन आरो बे पार्टिनि थाखाय जेखौ मोजां जानांगौ बयबो जनगोष्ठीखौ लानानै बेखौ आं खालामलांगोन। धन्यबाद। गोजोनथाव खौरां आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे।
क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395 695 095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।